guys, नै दिनै दाउ बेदर जानो नागिरदों आं संनाय गथा संदों ओमफ्राय आलु एसे होदों ओमफ्राय थाइबें ओमफ्राय नैबे मैफ्राय बिलाइ लेबु ओमफ्राय बानलु थाइनै थाइथाम लाबाय जानोसै आङो नै बेदरखौ होमबा जानोसै दे फार्स्टआव दैजों जागोनसै जानोसै मोजां ओमफ्राय chicken leg piece garam kayak garam Duduknya saya, itu saya. Ini. bika udah ya lần không lên
Nilai bukan halang. Dah dah sih. Bye bye.